दिनै गायनाया फार्स्ट रनजितआनो आरो रनजित माने मनसे दङ बेखिनिया बेसेबां थाङो आरो बे स्वर्न मासुरि ना मा होनो बे दङ बेबो मनसेनिबो 50 केजि दङ। दिनै गायनाया फार्स्ट रनजितआनो आरो रनजित माने मनसे दङ बेखिनिया बेसेबां थाङो आरो बे स्वर्न मासुरि ना मा होनो बे दङ बेबो मनसेनिबो 50 केजि दङ। दा दिनै गायगोना माने 40 केजि आरो ग्रोब बारा लिंनाय जायाखै माने बाराद्राय हुलुस थुलुस जाहैदो एसेमोन 40-42 जनसो जादोंमोन देग्लाय बिदिनो 22-23 जनसो जागोन दा फैगोन आरो माखासे जोंनावबो 12 बिगा दाग दं 12.5 बिगा जोंहा दा गेदेरजों आंजों ज' थ' आं ओइ उन्दैनिफ्रायनो आरो जेनेबा हालेवनो हानायनिफ्राय जाबाय आरो आंनि बैसोआ 50 बोसोरनि एसे बारबायसो खोमा 6 माससो जानो नागिरदोंमोन 1974 नालाय दा 2024 मोनबाय दा इयाव रनजित गायबाय ओमफ्राय माबा बाहाबुलि ना मा होनो गोदान माइ दं एसे बिराद जायोनो बेखौ पाकेटसे गायदों 1 नं जयन्तपुर होनो जोंनिखौ पस्ट उजिलि रङागरा जों सिगां आवगायाव गायनायावथ' खुनु हिसाबानो गैयामोन बायसालि बायदिसिना गायोमोन बे समावथ' खोब जायोबा हासार हायाव सिगां 8 मन 10 मन बिदि जायोमोन दाथ' एसे गायनाय आदबफ्राबो सोलायलांबाय दा सोलायाबा जाया हासार एसे एनै बेबहार खालामनो गोनां जायो होमबाबो जों माने गुबुनफोरबायदि बारा होआ आरो एसे नियमनि होयो जोंना हायाबो इमान थैद्रायाखै नालाय जों दा 12 मननि सायाव मोनो आरो गोथौ गोथौफ्रावथ' 15-16 मोना आरामसे हाजिराया हिन्जाव मानसिफोर गायनाया सानसेयाव 250 ओमफ्राय जानाय होनांगौ साहा बायदिसिना ओमफ्राय ट्रेक्टर हाजिरायाबो बांबाय 1200 करि घन्टायावनो लटारा ओमफ्राय नैबे 9 टिलार ना मा होनो बे 900-800 करि लायो दा अनसुंथाइथ' जों मोनबोफेराखै दिनै 50 बोसोरानो जाफैबाय खेथि मावनानै जेनेबा 50 बोसोरनि भितराव आङो हमनानै ला 35-40 जाबाय आरो गायनाया आं खेथि आं हारसिं मावनाय आरो ओमफ्राय जोंनाव जेबो गैया आरो जों नागिरफेराखैबो दा मात्र खेबसेल'सो बै खेबसे माइ एम्फौ जानायाव तेजपुराव माने एग्रिकालसारनिफ्राय जोंनो गावनो थांनानै जगाजग मुलि हरदों आरो बै बिदां अख्लायनाया महामारि रग बादि बिराद माबादोंमोन ना बेयाव बेखिनिखौ जों सहाय मोन्दों ओमफ्राय हौवा आं गावनो एफआरसिनि प्रेसिडेन्ट नालाय जयन्तपुरनि 117 घर जोंनिया दाबिदारनि दा जों दाख्लै माबानि नै इलेक्सननि सिगां जों 32 जननि होबाय मोनबाय आरो जेनेबा ओमफ्राय दा माखासेया जागासिनो दङ मैया दाख्लैबो थांना फैबाय अफिसाव दा गावसोर नायनानै दोननोसै ओमफ्राय बाखिखिनि जिखिनि माबायो साबमिट जायो बेखौ खालामनानै जुदि माबा मोनसे नांगौबा नोंथांमोननो फन खालामनानै खिथाहरगोन होनना बुंदों आरो थ' होयोबाथ' जों बिराद आसा खालामो आरो रायजो राजाफ्राबो रायलायबाय थायो मालाबा मिटिं दावथिं जायोबा दा हमनानै ला न'खर नङाबाबो रायजोआ हिसाबै गेजेर गंसेसो ट्रेक्टर होयोबा जेनेबा 100 खरनि भितराव गंसे ट्रेक्टर होबाबो जायो होननाय बायदि होमबाना बहुद रेहाय मोनगोन आरो देग्लायथ' सोरबा ट्रेक्टर भागो मोनैनि हायानो खोथिया सेवगुलायनायसो जागोन बिराद गिदिंगासिनो ट्रेक्टर नागिर जि गंथाम गंब्रैसो जों गामियाव गाज्रि जाबाय सालायनो हायाखिसै बेनिखायनो देग्लाय बिराद तकलिफ जादों आरो दा बेनाव बिराद गोजान जायो फैनो नागिरा गुबुनारिफोरा बिदि आरो मोननोथ' लुबैयो दा बिटिआर सरकारा मा खालामो जोंना प्रमद सारा एसे जों दा बेखौ रायथि हरनायल' नङा एसे लोगोबो हमनांगोन होनबासो मिथिगोन नङा होमबा होमबाबो जों एसे आसा खालामदों आरो बिथाङा जाहाथे जोंनि दा बिटिआराबो सिमाया बारायबायबा गबरसिम खिथाखाबाय बे हिसाबै जोंनो गुबुन नङाबाबो बिदि खेथि मावनायाव माबा मोनसे सहाय हरबाबो जथेस्थ' जों गोजोननाय मोनगोन आरो मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय
फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।